आं 8 नं दतमा कनस्टिटुएन्सि ST कनस्टिटुएन्सिनिनो सासे भटार हिसाबै आं दिनै दतमानि फैगौ बिसायख'थिनि थाखाय जे बेले बेजे बेनि फारसे आङो फंनैसो रायजो राजा आरो आइ आफामोननिसिम मोनसे खावलायहरनायजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल UPPLनि मानगोनां CM Pramod बर' सार, लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा सार आरो बोसोनगिरि मानगोनां इउजि ब्रह्म सार, नोंथांमोननिसिम आं दिनै खावलायहरनो सानदों जे जोंनि बे 8 नं दतमा कनस्टिटुएन्सिखौ जे उद्धार अभिजाननि थाखाय नोंथांमोननि खावलायनाय बादियै नाथाय दिनै जों मोननो हायाखै। मानो होनोब्ला जोंनो मावनो थाखाय माखासे टाइमबो नांगौ, बोथोरबो नांगौ, बेखौ होआलासेनो नोंथांमोनहा दिनै बेले बेजे जाबाय थानाय नुदों। नाथाय दिनै उद्धार अभिजानल' होननानै जानाय नङा सारमोन। बेनि थाखायनो आं दिनै बुंनो सानदों मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिसिम, मानो होनोब्ला 8 नं दतमा कनस्टिटुएन्सिया ST कनस्टिटुएन्सिया ओरैबादि जोङो बे कनस्टिटुएन्सिखौ जों उद्धार खालामनांगौब्ला जोंनो मोजां केन्डिडेट रोंखा राखा जायखौ होनोब्ला बेनि एक्सपिरियेन्स थानाय बेखौ होब्लासो जे देरहागोन, बेखौ लानानैसो जों होनांगौ। आङो गुबुन जाय दाबिदारफोर बिथांमोनखौ जेबो होनाखै, मोनसे गणतन्त्रआव बयहाबो बिनायनि राइट दं, नाथाय आंनि जे बिबेकजों नोंथांमोनखौ बुंहरनो सानदों जे 8 नं दतमा कनस्टिटुएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020आव जेननाय MCLA हिसाबै जेननाय मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कनस्टिटुएन्सिया उद्धार जानाया गोब्राब। मानो होनोब्ला बै 2020नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबायदिखा, माथ्र जों 1400 जेनदों। 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खार'ना ओरै माखासे जोंनि पलिं स्टेसना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ, आरो माखासे बै समाज मामानि पलिं स्टेसननिया प्रेसिडेन्ट अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों, बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों। बेनि थाखायनो आङो दिनै गोरायै खावलायदों नोंथांमोनहा जाय जेरावखि थाया मानो दिनै जोंनि 8 नं दतमा समस्तिखौ देरहाहोनांगौब्ला मानगोनां जोंनिनो दानि सोलिफुबाय थानाय TCLCC chairman मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांनो टिकेटखौ होनानै नोंथांमोनहा उद्धार अभिजाननि खामानिखौ मावनो थाखाय जाहाथे सुबिदा होयो, आं बेखौनो मानगोनां गोराफोरनि खाथियाव आं खर' गंलाय आर'ज गाबदों। एकदम रोखा बेवहाय 100% जों बुंनो हायो जे जोंनो 2020नि जे भटनि पेटार्न बेनि अंखजोंनो जोङो आरामसे देरहालांनायनि जोंहा लामाया दंखायो। मानो होनोब्ला दा आगोलाव जोङो BPFजों जेनदोंमोन, नाथाय BPFनि भटआ BPFनि जे भटारफोर बियो आवुल जावुल जानानै माखासेयाव BJPयाव थांनाय जों नुदों। नाथाय जोंनि UPPL हिसाबै दतमा कनस्टिटुएन्सि हिसाबै खुनु दलाव बाराखै, बेनि थाखायनो जोंनि अंखआ गोरा, बेवहाय जोंहा 100% जोंहा सियर दं होननानै आङो मिजिंथियो। जिहेथु बेयाव सानै साथामसो UPPLनि दाबिदार बा टिकेट नागिरगासिनो दं। औ आहा, बेथ' गणतन्त्र, मोनसे दलाव बयबो दाबि खालामनाया बे गणतन्त्रनि नियम। बेवहाय माखासे रोंनाय आरो रोङै, गियान गोनां आरो गियान गैयै बे मोनसे थायो। बेनि थाखायनो आङो बुंनो सानदों जे गोरों मानसि सेनियरबो बिथांनो होनानैनो दतमानि जे परिस्थिति बेखौ गाबथानांगौआ बिथां नङाब्ला गाबथानो हानाया जुलुम जागोन। जुदि ज्योतिन्द्र बिथांखौ उननि समाव जुदि हाइकमान्डनिफ्राय होनाय जायाबा नोंथांमोना मा खालामगोन? बेखौ सानोब्लाथ' बे दलनि जे बुंनाय बाथ्रा जदै मदै हरोब्ला जोंबो बाहाय खामानि मावनायाव एसे गिलिर जागोन। माखासे साननाय हनायफ्राबो गुबुन फारसे दावगालाङोब्ला जोंबो हमथानायाव एसे गोब्राब जागोन। खुलुमबाय बड'लेण्ड निउसगिरि बिथांमोननिसिम। दा दतमा समस्ति हिसाबै आङो दाबिदारफोरखौथ' जों नुबोबाय मेरला जन दङ। दा बिनि गेजेराव बिनाय बा बयबो माबानाया बयनावबो मोनथाय दङ। दा बे हिसाबै जोङो माने नैबे फुरानाखा जेनिखि जोंनि आगोलनि 2015आव देरहानानै फैनाय पिसिलियानि आमोलाव बे सासे एक्स MCLA बिथां जतिरेन्द्र सारखौ जों दा लुबैदों। खारन बेखौ मानो लुबैदों होननानै बुङोब्ला बेजों आगोल पिसिडिआर समनिफ्राय जे मानसिया माने एखेबारे आदा आगै गासिबो आखाइ हमजाबलायनानै जयै खामानि जे मावलायबोबाय थानाय माखासे फुराना कर्मिफोर दं, वार्कारफोर दङ। बे वार्कारफ्रा दिनै माने पिसिडिआरनि आमोलाव UPPL जाबोबाय। UPPL जानायनि उनाव कमिटिफ्राबो नों गोदान गोदान जायो। माखासे मानसिफ्रा नोङो हयथ' बिबानाबो गासिबो मोनजोबनांगौ बेबो नङा। दा बै माखासे थाखानाय ओइ जिरायनानै जेनोखि थानाय जेनोखि कर्मिफोर दं, वार्कारफोर दं, दा बिसोरो माने इन टटाल माने दतमा समस्थिनि गेजेराव जेसेबांनाखि फुराना वार्कार्सफोर दङ बियो नैबे जतिरेन्द्र सार जुदि टिकेट मोनो बे कमप्लिटलि माने जान प्रान होनानै खामानि मावनायनि मोनसे प्लेनिंखौ लाबाय। आरो बे जुदि मोनाबा बिसोरखौ मोननांगौआबो एसे खथिन जागोन बेखौ आं सानो आरोखि। दा बेनि थाखायनो जों दतमा समस्थिखौ जेरैखिजाया देरहानांगौनि खार'नाव जोङो मस्ट सिनियर हिसाबै आरो बेहा जथेस्थ' नलेज दं हिसाबै जों बे बिथांखौ मोनजानो लुबैदों। बेखिनिखौ बुंनानै आङो खुलुमबाय। নমস্কাৰ, মই ৰামভাবিল প্ৰাইমাৰীৰ পৰা আৰু ৰামভাবিল VCDCৰ পৰা এজন UPPLৰ মই কৰ্মকৰ্তা হয়। আৰু আজিলৈকে 5 বছৰৰ পৰা UPPL চৰকাৰ কৰি আছে। এতিয়া আৰু BTR ইলেকশ্যনটো আহিছে, আকৌ 20ত এবাৰ হৈছিল, তেতিয়া BPF চৰকাৰ আছিল। তেতিয়াৰ পৰা আজিলৈকে বহুত ডিফাৰেঞ্চ আহিছে। UPPL চৰকাৰে বহুত ভাল কাম কৰিছে, শান্তি আহিছে। চবতকৈ ডাঙৰ কথা হ'ল শান্তি আহিছে। মানুহৰ ভয় ভাবুকি নোহোৱা হৈছে। আৰু এতিয়া আৰু 5 বছৰ পিছত চৰকাৰ কৰাৰ পিছত আকৌ BTC election আহিছে। এই ইলেকশ্যনৰ আমাৰ 8 নম্বৰ দতমা সমষ্টিৰ পৰা আমাৰ PCDR পৰা কষ্ট কৰি অহা, ছেক্ৰিফাইচ কৰি অহা আমাৰ যতীন্দ্ৰ ছাৰ ব্ৰহ্মক এইবাৰ দতমা সমষ্টি 8 নম্বৰ সমষ্টিৰ পৰা প্ৰতিনিধি হিচাপে আৰু কেণ্ডিডেট হিচাপে বিচাৰোঁ। ছাৰ ছিনিয়ৰ হিচাপে আৰু ভাল কৰি কাম কৰিব পাৰিব মই আশা কৰিছোঁ। সেইটোৱে মোৰ আৰু জিকাটো তেনেকৈ মই 100% বুলি ভাবোঁ। কিয়নো আগত BPF চৰকাৰৰ দিনত কেনেকুৱা আছিল, এতিয়া আৰু কেনেকুৱা হৈছে এইটো ৰাইজে বুজি পাইছে। এতিয়া চবৰ মনত আছে UPPL চৰকাৰ অহাৰ পিছত বহুত উন্নতি আৰু শান্তি আহিছে। সেইটো কাৰণে মই UPPL চৰকাৰ জিকিব বুলি আশা কৰিছোঁ।